Ayo. लोगोफोर नोंथांमोनखौ बरायलायबाय बयखौबो दिनैहाय सासे आदैनि न' गोदान हाबनाय लोगोफोर न'आ कमप्लिट जायाखै थेवबो थाजासे जाबाय बेखौ नोंथांमोननो देखायगोन आरो बे न'खौ नोंथांमोना सिगांनि भिडिअ'आव नुखाबाय जानो हागौ जाय नोंथांमोना नुवाखै लोगोफोर आङो बे भिडिअ'नि लिंकखौ बे भिडिअ'नि डिसक्रिपसनाव होनानै दोनदों बे भिडिअ'खौ नायखांनायनि उनाव बे भिडिअ'खौ नायहैबावदो लोगोफोर चलो ओमफ्राय दुसरे गाव तो रांगे दे सुरा गया मिथिया फैसा दे खानाय गायदेब नि खानाय लोगोफोर बिनि खानाय अनेक थफा दं बिनि खानायखौ सिख्लाफ्रा ओरैबायदि हामजाखायोलै नै गाइस आंनि आदा बोरमा खानोसै हनै गाइस बेनो ना जोंनि बोरमाया आरो नै बे आरो हनै बे मोननै ना बोरमाया जोंहा गाइस जोङो बोरमाया आरो बैनि ना हनै दादाया मा बुङालाय न' आदैनि होननानै बेनो जाहैबाय आदैनि न'आ दा सिङाव थांना दिन्थिहैगोन लोगोफोर दायो आङो बोरमा खासिगोन नोंथांमोना नायब्लानो जाबाय आयो लोगोफोर फाइनाली निउ हाउस नै माने दाबोनो कमप्लिट जायाखै लोगोफोर थाथ' जानायनि जाबाय नै बेखौ दिनै हाबनायसैनो ओमफ्रायहाय ओरै नै फायखाना सायखाना खिग्रा सिग्रा लोगोफोर देखायनोसै नोंथांमोन एसे नै तारमाने खिजेनाखौ रावबो दहायसो कमप्लिट जादों बियो बानायहाय ओरै खि थांग्राफ्रा लोगोफोर बे आलु बागान नै लोगोफोर ओंखाम संग्रा रुम नै वाव बरिया बेफोरबायदि नै बेवहाय उन्दुग्रा लोगोफोर नै ओरैहाय दाबोनो जायाखै ओमफ्रायहाय नै ओमफ्रायहाय लोगोफोर दहाय आङो गिर्जा खालामनाय समाव गैयामोन बेनिखायनो गिर्जा खालामनायखौ देखायनो हायाखिसै माने मोनसे जायगायावसो थांदोंमोन आङो ओमफ्राय दा जों थांनायसै लोगोफोर न' गोदाननि नै बेनो मा दं नायदों नोंथांमोना नै लोगोफोर न' गोदान नायबाय बुस्थुफ्रा ओमफ्रायहाय आङो बेखौजों मा जागोन ओमफ्राय नै बेखौहाय नै इसोर जायै जादो साथाम दं लोगोफोर जोङो ओमफ्रायहाय दे ओरै दिन्थियो जानायफोरखौ दालु एसेबां लोगोफोर न' गोदाननि मालिकआ नैबे नै बिसिनाव उन्दुजेनबाय आगसा बसुमता आगसा न' गोदान माथो होनदोंलाय हा माने उनोरा आंखौ फुवा ओमफ्राय जाथ'जोब्बाय लोगोफोर ओरै दा आब' दं नै आबै आदै ओमफ्राय हनै आयं ओमफ्राय ओरै सेंग्राफोर दं नै गामिनि ओमफ्राय बे आब'खौ नोंथाङा सोरबा सिनायखाबाय दा दाखालि आदा आलफ्रेडनि भिडिअ नुदोंमोन ना आब' ना आदा आलफ्रेडनि भिडिअ नुदोंमोन आदा आलफ्रेडना जोंनि गामियाव फैदोंमोन नालाय ओमफ्रायहाय लोगोफोर दिनैनि भिडिअखौहाय दोनथ'नायसै मोजां मोनबायला गावसिजोबदो गोजोन्थों बाय बाय